बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि दिनै मुंख्लं सान आरो बे मुंख्लं सानखौ बड'लेण्ड मुंख्लं सान महरै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दुलाराय बर' माहारिया थांनाय गोलाव समनिफ्राय फालियै फालियै देग्लाय 35थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनाय बे हाबाफारिखौ आसामनि सानजाहा थानाय बर' कसारि वाइल्डफायर अट'न'मास काउन्सिलनि बेन्दोङाव खुंथायाव गोग्लैनाय सिमेन्ट सापरिनि एसबि बड' गोजौ फरायसालिनि बे गेवलां फोथाराव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गासै बर'नि माहारियारि आफाद मेलेमजिबि सानसुमै रायजो राजा फरायसा फरायसुलिफोरखौ लाफानानै जोंनि गुबुन गुबुन जिल्ला दखराफोरनि बाहागो लानायनि गेजेरजों दिनै जों बे हाबाफारिखौ बेयाव खुंफुंनो थाखाय थाम-थिम खालामदों आरो फुंबिलिनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिला गेलेनाय हाबाफारिखौ बे समाव मावफुंनाय जाबाय। दिनै बे हाबाफारियाव बाहागो लानाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि बोसोनगिरि मानगोनां खुंख्रा स्वर्गियारि मुंख्लंफोरनि बिबार बावनाय हाबाफारियाव बिथांखौ हांख्रायदों। मुंख्लं सुजित नार्जारिनि मुसुखायाव बिबार बावनाय दिनै आलासि बर' कसारि वाइल्डफायर अट'न'मास काउन्सिलनि डेपुटि चिफ एबसुनि बारग' लोगो आफादगिरि रबिअ पि नार्जारि बिथां, गोजोन आरो खौसेथिनि थाखाय भारत बिरहोनाय आलासि महरै सफैनो हादों मानगोनां रजत रामसियारि आरो मानगोनां ललित चन्द्र बर' सानैबो जोंनि बे ओनसोलनि समाज सिबियारि आरो मेलेमजिबि सोलोंथाइ आरो समाज बिथिंजों जेब्लाबो नांजाबनानै थानाय बिफां फुलि गायनाय हाबाफारिनि आलासि इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेशननि खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि मनरन्जन बसुमतारी मानगोनां बिथां, लोगोसेयैनो दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय एबसुनि बारग' जोंनि गोबां दैदेनगिरिफोर दङ। लखिमपुर, सिमेन्ट सापरि आरो धेमाजि जिल्लानि सिङाव गोलैनाय जोंहा बारग' दैदेनगिरि बिथांमोन मानगोनां रतन बसुमतारी बिथां, शिबराम बसुमतारी बिथां आरो लोगोसेयैनो जोंनि गेजेराव गोबां बाहागो लाफैनो हादों। जोङो मोनसे सावरायनाय हाबाफारि लादों बर' माहारिबाद आरो बड'लेण्ड सोमावसारनायाव बड'लेण्ड मुंख्लंफोरनि बिहोमा, बिनि गोबांथार आलासि दिनै बे फिरफिला बेरायनाय हाबाफारियाव दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि फनिन्द्र बसुमतारी, लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि आरो गुबुन गुबुन जोंनि नेहाथारिफोर, गुबुन गुबुन बिबानगिरि, बे ओनसोलनि जोंनि गासै सिबिजाथाव रायजो राजाजों लोगोसे फरायसा फरायसुलि आरो दिनैनि बे गोथार हाबाफारियाव बाहागो लाफैनाय गासै रायजो राजा, गिबियावनो आं फिन खेबसेबाव नोंथांमोननिसिम बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव मदद आरो हेफाजाबजों लोगोसे बाहागो लाफैनायनि थाखाय आं साबायखर बावबाय। फिरफिला गेलेनाय हाबाफारिनि बे बुब्लियाव आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। बोथोरनि थासारिया बांद्राय मोजां नङा, दा बेखायनो जोंनि फुंबिलिनि जिखिनि हाबाफारि दङ बेखौ थाब थाब जों फोजोबनांगोन। दिनैनि बे गोथार बुब्लियाव दुलाराय बर' माहारिया जोंनि गासै बड'लेण्डनि सोमावसारनायाव, आलादा रायजोनि सोमावसारनायाव 1135 जाय बिर जोहोलाव जोहोलावजो बिथांमोना सोमावसारनायनि नारा नाथा जुजिनायाव दावहायाव सरकार आरो प्रशासनजों दावहा नांनायाव गणतान्त्रिक शान्तिपूर्ण आन्दलन खालामनायाव गावथारजाबाय, बुथारजाबाय, बे बिथांमोननि गोसोखांथियाव
आङो दिनै बिथांमोननि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो जायगा मोनो बिनि थाखाय आनान गसाइनि खाथियाव आरज गाबदों 1987 मायथाइनि 2 मार्चआव दुलाराय आसाम नाङै बड'लेण्ड सोमावसारनाया जागायदोंमोन बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव आरो आसामाव थानाय सेरखाय बेरखाय जानानै थानाय जिखि जायगायाव जिखि थासारियाव थाया मानो बर'आ बर' हिसाबै जाथि हिसाबै माहारि बादखौ लानानै गाननाय जोमनाय राव हारिमु थुनलाइ जोंनि गासैबो बिथिंखौ सोलोंथाइ रांखान्थि आरो राजनितिक अधिकारखौ जोङो मोननांगौनि थाखाय जोंनो मोनसे खुंथाय नांगौ आरो जोंनो मोनसे बेंखनथायनि गेजेराव जोंनो आलादा रायजो नांगौ जोंनि बे रायजोआव जों गावनो सासन खालामगोन गावनि जौगानायनि हा हुनि मोनथायनिफ्राय लानानै थांना थानायनि गासैबो बिथिंखौ जोङो रोखा खालामनानै लागोन बेबायदि मोनसे मिजिं आरो थांखिजों बेबायदि मोनसे गिदिर उद्देश्यनि गेजेरजों बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट आरो इउनिटि फर स्ट्रागल बड'फानि जे माखासे पपुलार स्ल'गाननि गेजेरजों बुहुमाव थानाय बर'फोरा मोनसे रेनेसा मोनसे जांख्रिखांनाय बे थासारिया फैदोंमोन आरो बे जांख्रिखांनायनिफ्रायनो दिनैसिमबो बर' माहारिया बर'नि माहारियारि आफादफोरा बर'नि सानसुमै मेलेमजिबिफ्रा थुनलाइ सोरजिनायाव लिरनायाव गोदोनिफ्रायनो दङमोनब्लाबो आरो लासैनो बांसिनै जोङो लिरनो हानाय दिनै बर' रावखौ 80 सेडुलाव जायगा मोनहोनो हानाय आसामनि सरकारि लोगो सरकारि राव हिसाबै बाहायनो हानाय आरो बे सोमावसारनायनि माने आन्थोरजयै थासारिनि गेजेरावनो जोङो बिएसि मोनसे सुक्ति मोनबाय बिटिसि मोनसे सुक्ति मोनबाय बिनि उनाव बिटिआर 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जानाय बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिआर बे ओनसोलखौ फुवारनानै गिदिर खालामनाय आरो बिनि पावारखौ बांहोनाय आरो बिटिआरनि बायजोआव रायजो जानाय बर' फिसाफोरनि हा हु रांखान्थि समाज बेबस्था राजनितिक अधिकार बर' मानसियानो बर'खौ सासन खालामनानै मोनसे सेटेलाइट माने एडमिनिस्ट्रेशननि सिङाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोङो मोननै काउन्सिल जोङो दिनै दानानै लानो हाबाय आरो दिनै 1987 मायथाइनि 2 मार्चनि उनाव जि सोमावसारनायखौ जागायदोंमोन बे सोमावसारनायनि थासारियावनो गुवाहाटीनि जज फिल्डआव जेब्ला मास रेलि खालामनो फैदोंमोन गासै आसामनि खना खनला सोरबा बासजों फैदों सोरबा ट्रेनजों फैदों सोरबा गुबुन गुबुन बेबस्थाजों फैदों आरो थेवबो बे समनि बड'फानि हांख्रायनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय बायदियै गुवाहाटीनि जज फिल्डआव थुबुर जानानै जेब्ला आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय गिबि खेबनि थाखाय बे मास रेलिया जादोंमोन आरो सारा भारतआव बे मास रेलिखौ लानानै टिभिआव मिडियाआव नेशनेल मिडियाआव चर्चा जादों आसामनि मिडिया आसामनि रुलिं आसाम सरकार बै समनि प्रफुल्ल कुमार महन्तनि बे सरकाराव गिदिर मोनसे झटका होनो हादोंमोन आरो बे थासारिखौनो लानानै बै समाव जि एनआइनि थासारि जोंनि सोमावसारनाय जोंनि मोनथाय जोंनि अधिकार जोंनि थांना थानाय जोंनि साख्रि बाख्रि जोंनि स्कलारशिप मोननांगौ जोंनि फंबाय बिनानावा कलेज इउनिभार्सिटि मेडिकेल इन्जिनियारिंआव एडमिसन मोननांगौ बे गासैबो बै समाव गासैबो मुस्लिम जानानै दङमोन जोंखौ सुबिदा होनाय जायामोन जोंखौ बन्सित खालामनाय जायोमोन जोंखौ डिसक्रिमिनेसन खालामनाय जायोमोन आरो जायनि थाखाय जोङो इनस्टिटिउसन बिनानै मोना जोंनो नांगौ बायदि साख्रि बाख्रियाव मोना जोंनो नांगौ बायदि कलेज इउनिभार्सिटियाव मेडिकेल इन्जिनियारिंआव जोङो सिटनि खथा मोना आरो नांगौ बायदि गासैबो बिथिंखौ जौगानायनि बेलायाव जोङो मोनफुंजोबाखैमोन आरो बेखायनो आलादा रायजोनि दाबिखौ लानानै बे सोमावसारनायाव 1987 मायथाइनि दिनैनि बे 12 जुन 2 जुन तारिखआवनो मास रेलिनिफ्राय थांफिननाय समाव नलबारिनि टिहुआव गाज्रि आखुनि गाज्रि गोसोनि इनाय गोसोनि जोंनि सायाव हारिनि सायाव जायफोरा जेब्लाबो गाज्रियै इनायै नोजोर होयो बै मानसिफोरनि गाग्लोबनायाव जोंनि सुजित नार्जारि बे थाखो 9नि बै समाव सासे फरायसामोन स्टुडेन्टमोन बिथाङा मुंख्लं जानो गोनां जादों आरो बिनि उनावनो सोमावसारनाया बांदों रासिननिफ्राय रासिन जादों जों दसे समनि उनाव सावरायनांगौ बेखौ सावरायगोन आं गोलाव बाथ्रा बुंनो लुबैयाखै आरो बे रासिननिफ्राय रासिन सोमावसारनायनि उनाव रौतायाव जेब्ला राजा लामा जथायनाय जायो बे राजा लामा जथायनाय समाव अलेन्द्र आरो जोंनि माने गुबुन सासे सानै जोंनि बिग्रायारि जोंनि सोमावसारगिरि जोहोलाव बिथांमोना बेयाव पुलिसनि गुलिजों
गाव जानानै थैनो गोनां जादों दा बेखायनो बेनि उनाव आरोबाव रासिन सोमावसारनाय जादों जों बयबो मिथिगौ भुमकायाव जोंनि बर' बिमाफोर बर' माने जोंनि बिब'फोर जोंनि बाजैमोनखौ माने 12 जनखौ इनायै आसाम पुलिसा जिथाहारि खालामदों दिनै सराइबिलनि बे जायगायाव गायदे हेलेनाखौ इनायै गावथारनाय जादों आरो बेबायदि माखासे थासारिनि गेजेराव 1135 जन जोंनि गेजेरनिफ्राय मुंख्लं जालांबाय आरो फैयै फैयै दिनै बिएसटिनि सोमावसारनाय हाथियार आन्दलन आरो बिनि उनाव एनडिएफबिनि हाथियार सोमावसारनाय गासै बर' दिनै माहारिनिफ्राय 5,000निबो बारा मुंख्लं दिनै जानानै थांबाय दा बिथांमोननि जिखिनि सेक्रिफाइस बिथांमोननि जिखिनि जोंनि हारि दानायनि थाखाय हारिनि अधिकारनि थाखाय जिखिनि बिथांमोना गावनि आत्म बलिदानखौ बावसोमनानै दिनैनि मोनसे समायना रमायना बर' माहारि दानायाव गेरेमसा बर' माहारि दानायाव बर' माहारिखौ बिश्व दरबाराव प्रतिष्ठा खालामनायाव बुहुमनि मोनसे खनायाव बर'आ गावनि राव थुनलाइ हारिमुखौ फोथांना लाखिनायाव जिखिनि बिथांमोना बिहोमा होबाय बे एसेल' बिहोमा नङा बेयो गोरलै बिहोमा नङा जोङो बेखौ जेब्लाबो गोसोआव लाखिनांगोन जेब्लाबो जों बेखौ गोसोआव लाखिनानै उननि सम दाननांगौ हाबाफारिखौ जों मावलांनांगोन दा बेखायनो आङो बे समाव जोंनि गासै मुंख्लं बिथांमोननि बे जिखिनि थासारि बे थासारिजों जोङो जुजिबोनांबाय आरो दिनै मुंख्लं न'खरफोरा दिनै माखासे मुंख्लं न'खरा दाबो गोबां गाज्रि अबस्थायाव दङ गाज्रि थासारियाव दङ मैयाबो जोङो बिटिआर एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि थाखाय जोंनि एनडिएफबिनि माखासे जेंना जेंसिखौ लानानै बिथांमोननियाव नुजानाय माखासे थासारिफोरखौ लानानै जोङो स्पेसियेलि एनडिएफबिनि मोननै आफादनि दैदेनगिरिफोरखौ लिंहरनानै जों क'क्राझाराव सावरायदों आरो उननि समाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेसन जोङो जथायै सावरायगोन गुवाहाटीयाव जा सिमेन्ट सापरियाव जा क'क्राझाराव जा आरो जोंहा सावरायनो गोनां गोबां दङ खारन एकर्ड सिगनेटरि हिसाबै इउबिपिअ एबसु एनडिएफबिनि मोननै आफाद बे एकर्डखौ जों इमप्लिमेन्ट खालामनांगोन आरो दिनै बर' कसारि काउन्सिलखौ गामि नटिफिकेसन खालामनाय समस्ति दानायनिफ्राय लानानै जोंनि ओनसोलखौ जौगाहोनांगौनि थाखाय आसाम सरकार भारत सरकारनिफ्राय जिखिनि पेकेज मोननांगौ राङारि जिखिनि जोङो अनसुंथाइ मोननांगौ बेयाव जोङो साख्रि बाख्रि सोरजिनांगौ माखासे जोंनि स्कुलफोरखौ थिग खालामनांगौ दिनै सिंगल टिचारनि प्रब्लेम दङ जिर' टिचार दङ जोंनियाव जोंनि बर' मिडियाम स्कुलाव गुबुन मिडियामनि टिचार दिनै हरनायनि माखासे थासारि दङ आरो बेफोर थासारिफोरखौ गोदोबो नुनानै बे सोमावसारनायनि दोहौआ बांसिन जादोंमोन दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि जि सोमावसारनाय बे सोमावसारनाया दाबो जोबाखै सुक्तिया जालांबाय मोनथाम मुंख्लंफोरा जाबाय माने हाजार हाजार जोंनि गेजेराव बिश्वनि इतिहासाव सोमावसारनायनि इतिहासाव जों नायोब्ला सोरबा हारिफोरा सोरबा माहारिया बबेबा ओनसोला गणतान्त्रिक राजनितिक सोमावसारनायनि गेजेरजों मुंख्लं जायालासिनो बिसोरो गावसोरनि अधिकारखौ मोनदों आरो बबेबा जायगायाव भियेटनामावनो जा किउबायावनो जा हाजार हाजार लाख लाख मानसि थैनायनि उनाव बेसेबांबा माने बोसोरनि उनावसो उदांस्रि मोननायनिबो जारिमिन दङ आरो बर' माहारियाबो दिनै बे 1135 जन बड'लेण्ड मुंख्लं जानायनि उनाव एनडिएफबिनि मुंख्लं बिएलटिनि मुंख्लं गासै 5,000निबो बारा मुंख्लं दिनै जाबाय मुंख्लं न'खरफोरनि थांना थानायनि थाखाय बिथांमोननि गासै जिउ खुंनायनि थाखाय आथिखालनि आसाम सरकार बिटिआर सरकार बर' कसारि काउन्सिल जोङो बयबो लोगो नांनानै हाबा मावनांगोन आरो अनसुंथाइनिफ्राय लानानै कम्पेनसेसन ग्राउन्डआव साख्रि बाख्रि होनायनिफ्राय लानानै मार्टियार फेमिलिखौ जोङो मोजां नोजोरजों नायनांगोन आरो बे शहीद परियाला जोंनि थाखाय सम्पद आरो थुलुंगानि मोनसे नेरसोन आरो जाय शहीद बिथांमोना जेफोर बाथ्राफोरखौ सोमावसारनायाव समाव बुंनानै गालांबाय खोथा होनानै गालांबाय जोङो आदर्श बाथि बाथ्रा बुंनानै गालांबाय लामा दिन्थिनानै गालांबाय बे बाथ्राफोरखौ जोङो गोसो सिङाव जोङो गोसोखांनांगोन हाबा मावनांगोन आरो जों थांखि लानांगोन समायखिरा लानांगोन गोलाव बाथ्रा बुङाबासिनो बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ सम आरो थासारिनि गेजेराव मावफुंनाय जागोन भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा कमिटमेन्ट होदों सुक्तियानो नेशनेल कमिटमेन्ट आरो बे कमिटमेन्ट बायदियै 2024नि सिगां मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनाय जागोन होननानै भारत सरकारा खोथा होदों दा बेखायनो सिमा बारायनायानो होन बर' कसारि काउन्सिलाव गामि
माने नटिफिकेशनानो होन समस्त दानानै इलेक्शन खुंनायानो होन फुल फेजार काउन्सिल दाफुंनायनि थाखाय जोंनि हाबा मावनांगौ दुलाराय बर' फरायसा आफाद UBPO आरो NDPनि बारग' दैदेनगिरिफोरखौ लानानै हाबा मावलांगोन आरो बे जोंनि जे मोननै काउन्सिल प्रमद बर' बिथां दैदेननाय काउन्सिल मिनिस्टार बसुमतारी दैदेननाय बिथांनि काउन्सिल बे मोननै काउन्सिलाबो बर' माहारिनि थांना थानाय जौगानाय थामोनथा रैखाथि गेरेमसा माहारि दानायनि थाखाय आलादायै जों प्लेनिं पलिसि लानानै हाबा मावलांनांगोन गोलाव बाथ्रा बुङाबासिनो फैबाय थानाय समाव एकर्डनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय जोङो गोसो गोथारै हाबा मावलांगोन एकर्डनि दफाया सम मथे मावफुंजायाब्ला सावरायनांगौ नारसिननांगौ प्रेसार होनांगौ बे जोंनि गोसो गोरबोआव दङ आरो सोमावसारनांगौब्ला बिनि थाखायबो जोङो रायजो राजाजों सावरायनायनि थांखि लागोन दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जोंनि मुंख्लंनि जि बेसेन मुंख्लंफोरनि जि बिनिमय बे ओरैनो थाङाखै दिनै सोमावसारनायनि बे धारानि गेजेरजों मोनथाम गोरोबथा मोनबाय सानसे नङा सानसे जोङो जोंनि जि सिमां बे सिमांनि जि बड'लेण्ड बे बड'लेण्डआबो जाफुंसारगोन बे राजनितिक भाबैनो हक गणतान्त्रिक शान्तिपूर्णनि गेजेरजोंनो हक बबेबा नङा बबेबा समाव बेखौ जों दाफुंनानै लानो हागोन दा बेखायनो सोरबाया जोंखौ सोङो सोरबाया कुइसन खालामो मुंख्लंफोरा बड'लेण्ड दाबिखौ लानानै सोमावसारदोंमोन बड'लेण्डनि थाखायसो सोमावसारदोंमोन जोंबो मिथिगौ माहारि आफादफोराबो मिथिगौ माहारि आफादनि कर्मिफोराबो जोंबायदि साफा साफा मावथिफोराबो मिथिगौ बेखौ सोरबाया खिन्थानानै फोरोंनानै सोरबाया जोंखौ ससियेल मिडियायाव बुंनानै रायनानै सोंखारिनानै बुजायनांगौनि खिन्थानांगौनि बाथ्रा गैया बे जोंनि एजेन्डायाव बे जोंनि हाबा मावनायनि गेजेरजोंनो जोङो बेखौ मावलांगोन दा बेखायनो जोङो सम आरो थासारिखौ लानानै हाबा मावलांनांगोन एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय धैर्य लानानै खामानि मावलांनांगोन मोनफ्रोमबोनि एकर्डनि उनाव शान्ति परिबेश फैदों आरो बे परिबेशनि गेजेराव एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनाय जादों दा बेखायनो साना हसिया आसखान्दा सिन्ताजों सोरबाया जुदि बाथ्रा बुङोब्ला बे माहारि दानायनि बाथ्रा जानाय नङा बे माहारि गेरेमसानि बाथ्रा जानाय नङा बे माहारि बादनि बाथ्रा जानाय नङा बियो सोरनिबा माने कनस्पिरेसि सोरनिबा षड़यन्त्र गावस्रालायनाय गावजों गाव हिंसा हिंसि खालामनाय थासारिनिसो मोनसे खैसा होननानै आं बुंनो सानो दा बेखायनो जाय मुंख्लंफोरा गावनि बेसेनखौ बावलांबाय बे मुंख्लंफोरनि बिनिमयखौ जोङो सानसे नङा सानसे मावफुंनांगोन आरो जों खौसेयै बयबो जुदि हाबा मावोब्ला राजनितियाव गावस्रानाय थानो हायो नाथाय जातिनि सार्थआव मालाबा खौसेयै गसंनांगोन खौसेयै बाथ्रा बुंनांगोन दा बेखिनिखौ आं बुंनानै दिनैनि सावरायमेलाव मानगोनां प्रमद बर' बिथाङाबो फैगासिनो दङ मानगोनां मिनिस्टार बसुमतारी बिथाङाबो फैगासिनो दङ जोंनि आगुनि बड'फानि सोमावसारनायाव बाहागो लानाय अल अरुणाचल प्रदेश स्टुडेन्ट इउनियननि जाय आफादगिरिमोननि दाकारि बिथाङाबो फैगासिनो दङ बे मेहेरगोनां सावरायमेलाव जोंनि आगुनि बाथ्राफोरखौ जोङो सावरायनांगोन गोसोखांफिननांगोन जोङो गोसोखौ दाद खालामनांगोन उननि हाबाफारिखौ उननि लामा हान्थिनायाव जोङो गावखौनो जों साग्रिद खालामनानै लानांगोन बयनिसिमबो खेबसेबाव फिन आंनि साबायखर बावनायखौ आंनि गाहाम हामलायनायखौ जासिनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय गोजोन्थों जय बर' हारिनि जय बर' हारिनि एबसु लं लिभ एबसु लं लिभ गोजोन्थों बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानिजाथाव